आजिखालि भिडिअ बानायबाबो माथो कपिराइटल' फैग्रा जाबाय नै दायजे नोंथांमोन। जेबो लाब गैला माथो। भिडिअ जा इउटुब जा माबा रिल्स जा सब कपिराइटल' फैग्रा जासै दाना। माथो खालामबावनो उपाय गैया। सोलिसाबनांसिगोन आरो बिदिनो ना। खानायाबो बुजोबथारबाय बोरायबाय नालाय खानाया बुखासिगोन। नोंथांमोना माबोरै नुदो कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायबानो जाबाय आरो ना। बोरायबाय मा कन्टेन्ट होबावनो जादों थारमाने कन्टेन्टआनो जेबो नागिरना मोना माथो। मोजां कन्टेन्टखौनो लाबोनो हाला। बिनि थाखायनो आंना भिउसफोरा नायग्राया भिउवार्सआ खमायलांगासिनो। मोजां माने कन्टेन्ट लाबोनायाबा सोरनिनो नाजानांसिगोन बिदिनो लाबसिगोन रावबो मोजां कन्टेन्ट। आजिखालि आरो मा जादों माने जेरै थाङो मबाइल खेवबानो फेसबुक वाट्सएप जि जा इउटुब खालि माने भाइरेल बैफोरखौनो माने कपि पास्ट खालामना होलाबायनांसिगोन नोंथां। बिदिबाबो कपिराइट फैलाबायो। कपिराइट कन्टेन्ट क्लेम। सिगाङावथ' बिदिनो अलरेडि माने मास मोनथाम थाखाय आंखौ इउटुब टिमा ससपेन्ड खालामहरखाबाय। दा बेनिखायनो माने गोनो गोथो जाबाय दं आरो आंना मा खालामनाया गाहाम जागोन। थेंक इउ बाय लोगोफोर बाय। बिदिब्ला उनाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजासिगोन आं। बाय।